खुलुमबाय लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनैनि भिडिअआ ओरैबायदि दुखुनांथाव आरो जाय भिडिअनिफ्राय जोङो गोबां नांगौ माने बाथ्रा जोङो मिथिनो मोनगोन गतिके नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां मानोना बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोना हयथ' खोब खम इउट्युबाव नुनो मोनो सासे खोब गोरिब नखरनि फिसा गावनि न'निफ्राय गुबुन रायजोआव थांनानै बेयाव कम्पानिफोराव खामानि मावनानै रां एसे खामायनानै न'आव बिमा बिफानो हरबाय थायो आरो बिदिनो बिनि माने ओरैबायदि सानसे सान मोनफैयो जाय सानाव बिनि माने हाबानि बाथ्रा न'आव रायज्लायो गासैखौबो थिक थाक खालामो हाबानि खैना गासैबो माने बेयो खस्थ' मावनानै बानायनाय मानोना बिसा रावबोआनो गैया बै फिसाला सासेल'मोन आरो बोराय बुरि बिमा बिफा बै बिमा बिफाखौ बियो जेसेबां हागो गावहा खामायनानै जायै लोङै जि आग्लायो बेखौनो बियो बिमा बिफानो हरो आरो बिमा बिफायाबो खोब मोजां मोननानै बेफोरबायदि फिसाला आजिखालि बबेयाव मोननो थाङो आजिखालि एसे रां दांनो मोनबानो बिमा बिफाखौनो बावगारलाङो गतिके बेफोरबायदि फिसाला दिनैनि दिनाव मोननाया खोब तानानो आरो बे जाथाया जाबाय थांनाय शुक्रबार बै शुक्रबार खालि जानाय जाथाय इखालि बै गथ'नि हाबामोन जुलिमोन आरो बियो बै हाबाथिलियाव थांनानै बै खैनाजों हाबा खालामनानै सानैबो गावसानि न'आव फैयो आरो साननैनिफ्रायनो बियो बै हाबानि थाखाय खोब माने खस्थ' मावनो गोनां जायो मानोना न'खरनि सासेल' फिसाला गासै दायित्वआबो गावनि सायावल' बिनि थाखायनो बियो एसे खारदिंनो गोनां जायो खामानि मावनो गोनां जायो आरो बेनिखायनो खालि खैनाखौ लाबखांनानै बियो सानबाय दसे आङो गोजौआव जिरायहैनि बिदि साननानै बियो सेकेन्ड फ्ल'राव थांनानै गंसे सफा दंमोन बेयाव जनानै जिरायहैयो बियो नाथाय हरनि 2ता जालांबाय बे आरो बै गोजौनिफ्राय ओंखारनानै फैयाखै आरो ओंखारनानै फैयाव बिमाया नागिरबाय बिखौ अबेयाव थांखो अबेयाव माखो ओजों खैना गोदानखौ न' सिङाव सोनानै सब रंजा खुसि मिनिलायबाय दोङो रंजाबाय दोङो सोरबा मोसाबाय दोङो बिदिनो माने सोरबा जानायफोरा जाबाय दोङो लोंनायफोरा लोंबाय दोङो माने खोब खुसिनि महल आरो जों बिमाया मोनसेल' सिन्था फिसालाया मायाव थांखो दहायनिफ्रायनो आंनि फिसानि मोखांखौ नुनो मोनाखै बिदि साननानै बियो गोजौआव नागिरहैयो आरो गोजौआव नागिरहैबा उनखिजानिफ्राय बियो नुहुरो जे सफायाव जनानै दङ आरो सफायाव जनानै थानायखाय बियो गाबज्रिबाय बाबु नों मानो फैयाखै बे एफा गोबाव मानो जना थाखो फैथबनो सिगाङाव आलासिफोरा लेंहरदो गोबाङानो न'आव थांफिननोसैनो बिदि बुंनानै बे बिमाया सिङाव फैफिनो आरो फैफिननानै आरोबाव 1 घन्टासो जालाङो थेवबो बै फिसालाया सिङाव फैयासै फैयाव बिमाया एबार बिफाखौ लानानै थाङो आरो थांनानै बिनि खाथियाव थांनानै मोदोमाव आखाइखौ होयो आखाइखौ होबाथाय मोदोमा गुसुथारखाय बिसोर सानैबो गिदिंनानै सिगांखैजा थाङो आरो थांना नायबा फिसालाया सेन्सलेस जानानै दङ बिदि सेन्सलेस जानानै थानायखाय दावराव दावसि जाबाय एसे न'खराव आरो लोगो लोगो बेखौ खाथिनि हस्पिटालाव लानानै थाङो आरो हस्पिटालाव लांनायनि प्राय आधा घन्टासो उनाव डक्टरा बुङो जे बियो हार्ट एटाक जानानै थैयो आरो हार्ट एटाक जानानै थैनायनि कारना बिनो बहुत माने खस्थ' जादों जानो हागौ आरो जि टाइमाव बियो माने हार्ट एटाक जाहांदोंमोन बै समाव बिनि खाथियाव गथाय रावबो गैयामोन जुदि सोरबा थानायमोनबा बियो थांगोनबो जानो हानायमोन आरो बिदि बुंनायनि उनाव आरो मा थाबावखो ओजों खैना गोदाना न'आव रंजागासिनो दङ जों हस्पिटालाव हौवाया जिउ गोमाबाय इखालिनो फार्स्ट दिनमोन बिसोरनि आरो बेखालिनो बै बोर गोदाना जिउ गोमानो गोनां जायो आरो जों खैना गोदाननि जिउआ दा मा जागोन सोर बिखौ हाबा लाबावगोन बिखौ सोर दा माने फिबावगोन बियो बिखुनजो लाना थागोन ना गावसानि न'आव थाहैगोन बुहुत बाथ्रा बिदिनो फैयो आरो बे भिडिअआ माने भाइरेल जादोंमोन बिहारनि बै सासे गथ'आ जाय गथ'नि आङो बाथ्राखौ बुंदों आरो बे गथ'आ बेंगलराव खामानि मावबाय दंमोन आरो बेंगलराव बिदिनो कम्पानि गंसेयाव गोबाव समनिफ्राय खामानि मावनानै जि रां एसे जमा जरि जादोंमोन बेजोंनो न' दुवार खानानै हाबानि थाग थिग खालामनानै एखालि हाबा जाहैदोंमोन आरो बे भिडिअनिफ्राय जोङो मोनसे बाथ्रा मिथिनोबो मोनो आरो बे बाथ्राया जाबाय
जों एसे थाखा फैसा बा एसे किसुमान फिसा बुस्थुखौ लानानै मानसिफोरजों नांलाय खमलाय खालामो जाय बुस्थुखौ माने गावनि होननानै जे बै बुस्थुआ आंनि नों मानो लादो बै जायगाया आंनि नों मानो लादो बेफोरबायदि नाथाय जोङो बुहुमाव जेरै फैदो गांसेबो खुन्दुं गंसे आसिथाम गंसे गैयै बा हिनजावफोरनि आसान गांसे गैयै जेरै फैदो ओरैनो जों थांफिननांगोन बै बाथ्राखौ जोङो दिनैनि जुगाव बावलांथारदो जों थांना थानाय थासान्दि बेखौनो सानो जे जोङो मा बुस्थु खामायगोन जोङो बोरायनायाव नांगोन जोङो भबिष्यतआव नांगोन आंनि फिसालानि थाखाय एसे बुस्थु बानायना गालांगोन मानो जोङो बै बाथ्राखौ बावलाङो जोंनि फिसालानि दिमागाव जेबो गैया नामा जों जेरैनो मावै दाङै जालांदो जोंनि फिसालाफोराबो बिदिनो जालांगोन आरो बे बाथ्राया बयनिख्रुइ गेदेर जोंनि इन्डिया हादोरावल' मानोना बियो गोदो गोदायनिफ्राय सलायगासिनो दोङो जे मोनसे माने बे बाथ्राया जाबाय फिसालाफोरा बिमा बिफाखौ नायफिना आरो बिमा बिफाफोरा बै बाथ्राखौ बावनानै गावनि जथ' जे खामायदोंमोन जथ' जे थाखा फैसा रां रुफा जमा जरिदोंमोन गासैखौबो खरसा खालामनानै बै फिसालानि थाखाय न' दुवार बिजनेस जि नांगौ गासैखौबो होजोबनानै गावनि आखायाव लान्थ'थ' खालामनानै दोनो जेराव माने बोराय कालाव फिसालानिफ्राय बिहामजोनिफ्राय फैसा बिनो लागा रां बिनो लागा जायो मब्लाबा लोमजानायाव बा मब्लाबा माबाफोर जानो लुगैदो बेफोरबायदियाव थाखा फैसा गैया जालांजोबो बिनि थाखायनो फिसालाफोरखौ एसेबांल' नाय जेसेबां सम बियो गावनि आथिङाव गसंनो हायाखै बा जेबो खामानि दामानि मोनाखै अब्लासिम नोंथांनि दायित्व नोंथाङा नोंथांनि फिसाला फिसाजो जायखिजाया बिसोरनि दायित्वआ नोंथांनाव थायो आरो जेब्लानो बिसोरो माबाफोर खामानि मोनदो माबाफोर माने जब मोनदो बिनि उनाव नोंथाङा बिनि सिन्ताखौ टटेलि दिमागनिफ्राय दिहुनना होनाया मोजां आरो बिदि दिहुनाबा आरो जुदि नोंथाङा बिनि उनावबो नोंथाङा जुदि सानो जे आं जेरै आंनि फिसालाखौ जाहोदो लोंहोदो आंनि फिसालायाबो आंखौ नायफिननांगोन आंनि फिसालायाबो आंखौ जाहोनांगोन लोंहोनांगोन नाथाय बिनि खुनु गेरेन्टि गैया आरो बिनि उनावनो जेब्ला फिसालाया माने बै अपोजिट डिरेक्सनाव थाङो जेराव जोङो सानो जोंखौ जाहोगोन नाथाय फिसालाया बिहामजोनि बाथ्रा खोनासंनानै बा गावनि हिनजावनि बाथ्रा खोनानानै बिमा बिफाजों थायासै नङाबा ओरैबायदिबो जायो किसुमान जे गेदेर साख्रि मोनबाय साख्रि मोननानै बिसोरो माने गामियाव थानो हायासै बा निजेनि जि न' बै न'आव थानो हायासै बिसोरो दिल्ली मुम्बाइ बेफोरबायदियावसो खामानि मोनहैबाय आरो बेफोरावनो माने बै साख्रिया जोबजासिम बेयावनो थाहैनांगोन बेफोरबायदिबा बिमा बिफाया जोबोद दुखु मोननो गोनां जायो मानोना जोङो उन्दैनिफ्रायनो जाबायदि फेदेरो आरो जोङो बयनिख्रुइ गेदेर बाथ्रायानो जाबाय दुखु मोननायनि आसा खालामो जोङो बांसिन जोङो फिसालानिफ्राय आसा खालामो जे जोंखौ बोरायबा बुरैबा जोंखौ नायफिनगोन नाथाय दाबायदि जुगाव नोंथाङा एसांखौल' आसा खालाम जे आंखौ दि खबर लाहरदो फन हरनानै बा आंखौ जे मास मोननै मोनथाम बा 6 मासाव बा बोसोरसेयाव खनसे आंखौ नायफैदो बेनो आंनि थाखाय बहुत धन्यबाद बियो गावनि जिबनखौ गावा जालांथों नङाबा नोंथांमोनाबो उनाव जुदि फिसालानि सायाव इमान आसा खालामना दोनोना अब्ला नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो गोबां दुखुआव गोलैनांगौ जानो हागौ मानोना गासै गथ'आबो आजिखालि 1% 2% गथ'आल' बिमा बिफाजों थानानै बिमा बिफाजों मिलायनानै बिमा बिफाखौ थैजासिम नायलाङो जाहोनाय लोंहोनायाथ' बयबो जाहोनाय लोंहोनाय माने 90%आनो जाहोयो लोंहोयो नाथाय जाहोनाय लोंहोनायानो जि बिमा बिफानि थाखाय गासिबो नङा मानोना बिमा बिफानो बिनि अननाय बा बिजों दसे जजाबना रायज्लायनाय बेफोरबायदि बोराय बुरै टाइमाव गोबां लुगैयो नाथाय फिसालाफोरनि जिबनखौबो नायनांगोन बिसोरो मा खामानि मावदों बिसोरो सम मोनो ना मोना बिसोरो बेसेबां खस्थ' मावबाय दङ सानसेया बेफोरखौ नायनायाबो बिमा बिफानि दायित्व नाथाय बै समाव बयबो मानोना जोङो उन्दैनिफ्राय नुबोनाय जे बिमा बिफाखौ नायफिननांगौ बिमा बिफाखौ नायफिननांगौ नाथाय 80% गथ'फोरानो निजेनि बिबौखौ बै बिमा बिफाजों थाजाबनाय नङा गतिके नोंथाङा माबोरै आसा खालामनो हागौ जे नोंथांनि फिसालाया नोंथांमोनखौ बेफोरबायदि जाहोगोन होननानै गतिके एसेनोसै बुजिनो गोनांफोरा बुजिखाबाय आं जा बुंनो सानदों आरो सोरबा बुजियाखैबा नोंथांमोना आंनाव कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन एक्सुवेलि आं मा बुजायनो सानखो आरो बिनि थाखाय आं मोनसे भिडिअ रेडि खालामगासिनो दङ साननैसो उनावनो मोनफैगोन खोब मोजां भिडिअ
नोंथांमोना नायबानो जाबाय बेखौबो आरो जायखिजाया नोंथांमोना दा दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक खालाम लोगोफोरजों शेयार खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोनखौ आङो खुलुमनानै खावलायहरो दि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला मानोना बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो थायो गतिके लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गासैबो नोंथांमोना आलो गोजोनै था रंजा खुसि था गोजोन्थों।